समायथारदों गुफुरै लोलो थानाय रुमबांबां समायथारदों। माइ हाग्रा केम्पनि बानजायनायाव रंजालि बैसागु। तामुलपुर थाइगिरखारियाव थामथि रंजालि बैसागु खुंदों। बर' हारिनि बड'लेण्डआव गुबुन गुबुन जायगायाव आथिखालाव रंजालि बैसागुखौ गुबुन गुबुन रोखोमनि फालिबोनाय बायदियै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारियाव माइ हाग्रा केम्पनि बानजायनाय खुंगा थामथि गेवलां रंजालि बैसागु खुंदों। हाबाफारि बायदियै दंमोन जायगानि मोसाखावरिफोरखौ लानानै गेवलां बैसागु मोसानाय आरो मोनाबिलि समाव हारिमु आयदा दिन्थिफुंनाय। बे हारिमु आयदायाव मेथाइ खननो हांख्रायदों उदालगुरि जिल्लानि मेथाइ खनगिरि मौसुमि बर', तामुलपुर जिल्लानि माधुरि आरो जायगानि मेथाइ खनगिरिफोरा बाहागो लायो। आच्छा, गिबियावनो आं नायगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमग्रोबाय। दा बे बेलायाव आं बुंनो नागिरोब्ला दायो मा होनना बुंगोन जोंनि मा होनना बुंगोन बेखौ सत्ताधिकारी जेनेबा मालिक होनना बुङो दै माने मालिकआ बिथाङा एनेकुवा माने मोनसे गोथौ बा गुवार मोनसे थांखि लानानै बिथाङा बे हाबाफारिखौ माने खुङो। मानोना नैबे जोंनिया मा होनना बुंगोन थामथि बोसोर जाबाय आरो बिथाङा जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जे जौगाहोनायनि गेजेरजोंबो आरो बिथाङा आरो मा होनना बुंगोन 600निबो बांसिन माने लेबार बिथांनाव थायो माने ड्राइभारखौ आदि करि आरो दै दानाव बिथाङा बेखिनि मानसिखौबो जे मा होनना बुंगोन ज्येष्ठ मानसिफोराथ' ओरैनोथ' न' थांनानै बबेबा हयथ' फांसनफोराव थांनानै हयथ' इन्टारेस्ट खालामनो हाया। दा गतिके बेफोर बाथ्राफोरखौबो लाफादेरनानै बिथाङा नैबे मोनसे फोरबोखौ बिथाङा खुंनाय जायो जे उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौबो माने मा होनना बुंगोन माने इन्टारेस्ट खालामना होनायनि बागैबो गोजौ थाखोआव उथिलांनायनिबो बेखौबो साननानै आरो जे आं दायो बुंलांनाय बायदि माने 100निबो बांसिन लेबार थायो बिथांनिया आरो माने मा होनना बुङो ड्राइभार थाहैबाय बिथांमोनखौबो बे मोनसे जोंनि रंजालि बैसागु होनना बुङोबाथ' बुंनो नाङा रंजानायनि मोनसे बोथोर। दा बे बोथोराव रंजानायनि मोनसे खाबुखौ होनो थाखाय बिथाङा बे मोनसे फोरबोखौ बिथाङा फालिनायखौ आं नुबोदों। आंहाथ' हाबाफारि बायदियै दा उनाव सेथियावथ' बेखौनो बुंनोसै बा बुंनांगोन जे गेवलां बैसागु मोसानाय बे हाबाफारिखौ बिथाङा लादो आरो माने नैबे मोनसेखौबो बिथाङा लाफादेरबावदों जे ज्येष्ठ मानसिफोरखौ आरो दाथ' मोसानाय बा मुसुरनायाव मुखुब खालामनो हाया जाहैबाय बेनिखायनो जानाय लोंनायावबो बिथाङा माने मा होनना बुंदों बेखौबो आयजन खालामदो जानाय लोंनाय माने ज्येष्ठ मानसिफोर लिंना जाहोदों बेनिफ्राय माने मोसाखावरि बिथांमोनखौबो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंनानै मोसाबोहोदों आरो मा होनना बुंगोन जोङो मोनाबिलियाव जोङो हारिमु आयदा जोङो लानाय जादों। दा बे हारिमु आयदायाव जोङो माने बयनिबो गोसो सुग्लाय होनो हानाय माने मिलौदो देंखोजों ना बिथाङानो जाहैबाय मा मौसुमि बसुमतारी होनना बुंदों बिनानाव बे मौसुमि बसुमतारीया दिनै बेवहाय मेथाइ खनफैगोन। दा बेखौ जोङो बयखौबो माने खोनासंफैनो थाखाय बा बयबो माने जोंनि बे माने जोंनि दैदेनगिरि हरेस्वर बर' बिथांनि जा खुंफुंनाय जा रंजालि बैसागो दा बेवहाय लैहोर लैहोर फैनानै माने बाहागो लाफैनो थाखाय जोंनि बे हालामनि थाइगिरखारि हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोङो माने खावलायनाय जादों। माने माइ हानायनि नामाव खालामनाय जादों आरो नङा होमबा माइ हानायनि नामाव माने मोनसे बैसागो खुंथाय खुंनाय जायो आरो जुदि 1 थारिखै खालामनाय जायोमोन देग्लाय 2 थारिखआव लानाय जाबाय। बेनि थाखाय माने गासैबो मानसिखौनो लिंनानै नङा होमबा जाय मोसानो गुदुं दङ नङा होमबा बिसोरखौ लिंनानै माने फालिनाय जायो आरो नैयाव होमबा बैसागोनि 2 थारिखै लानाय जाबाय देग्लाय आरो देग्लायनो बोसोरथाम फालिनाय जाबाय आरो देग्लायनो बोसोरथाम खालामनाय जाबाय। हारिमु आयदायाव मेथाइ खनगिरि हांख्रायदों सोर मेथाइ खनगिरि हारिमु आयदायाव जाबाय दा मोनाबिलिनि आयदाया जाबाय मौसुमि बसुमतारीखौ लिंनाय जादों आरो हारिमु माने मोनाबिलि मेथाइ खननो थाखाय लिंनाय जाबाय आरो बेनिफ्राय सोरबा जुदि नायनो गोसो दङब्ला नङा होमबा फैनो हागोन आरो गासैबो। रंजालि बैसागु सोलिबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे दोरोङारि फोरबो बे हिसाबै रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा होनना खावलायो आइजो हिसाबै? रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो दे आङो होमबा गासैबो जाहाथे बोसोर गोदाननि थाखाय नङा होमबा बयबो मोजाङै थाथों नङा होमबा आरो फैबाय थानाय बेबायदिनो बोसोराव बोसोरे बोसोरे जाहाथे बेबायदिनो मोजाङै जानानै थाथों नङा होमबा बेनो आरो बेखौनो खावलायनाय